आसिकेल दफाना हामजाब नाय आसिकेल दफानि बागै वान सुट नाय बजेफ्रु त्रिपुरा प्रदेश कांग्रेस कमिटी नि प्रेसिडेंट दङ ताइ सेंट्रल कमिटी नि बजेफ्रु सेक्रेटारि दङ सिक्किम नि इजाज दङ आ जराव गुबाग्रा अ तिप्रासार दं अ तिप्राहानि गोसा तिप्रासार बा हामजाब बाय बेबागनो सेक्रेटारि थायो जों गायची बरफ के बासा किसिचा पद दङ बाय ओ अंकनि मंडलनि बा डिस्ट्रिक्ट नि स्टेट नि किसा पद दङ बाय याके बा ओ अंकनि बिसिनि पद दङ बाय मेम्बर दङ बाय से आनसाव हायमाया हैना जों जेफ्रो दुबा गानो तयै मानि गकुरो कक्सा लायो तिप्रा मथा चेन सालायसिनाय आप्रु जबै सा त्रिपुरानि 40 जन बरकसि आप्रु चिनि पुइटु तंगो चिनि बुबाग्रानो आबिनो आं सामानि मुइटु मानो बसावो एनर्जी केस दिबादै बसावो आंले दफाबाय कम्प्रोमाइज लाइ माया न तामो हि जों साव बुबाग्रा नों तंगो जे जों कांग्रेस तंगो कांग्रेस तंगो नों बाय जों तंगिया आमबाले बुबाग्रा नों जेगालो तंगो जों आरो तंगो आंको फैसा बाय जों आदिनो तिप्रा मथा लायलायसिनाय 40 जन बाय कक बिलाय माने 40 जन दै कक साबलाय माने आ 40 जन दिनि 400 खा आ 400 नि 4000 खा आ 4000 नि 4 लाख खा आ 4 लाख नि चिनि पूरा तिप्रा दफा से तमे पूरा नो जों हांसा खैनाय साबने बिसिं दै बुबाग्रानि बिसिं दै बुबाग्रानो तारै ते बुंसा लामा खदै हाबनो कहिदा खान्दी दिने आंर तेबो खापां स्रांगो जेफ्रो 19 दिन बायगले ते दातो आत्मनि सनुखना हादुलै बदलै जावै आफुरै उसुक रिक्स ना खासों खाखामु जराव मुइदुमाखै आनि आपा पेरालाइसिस लायजा आफु जों तंया नरक परक खुमै मानानो चाबै मानानो बुबाग्रानि नाहार बुंनै पेरालाइसिस लायजा दिनपानो जों तो हामा हामजाब मानि मारि तंगै माया 19 दिन बायगले आबनो कुइला तिप्रा दफानि खानिबो हानजानि खरां किरमानि नै आंले खाख्लायो साइनियानो काम खाख्लायो ini baik tentang pasal ini boleh. Hari ini bisa boleh nak kita masa sini. Belai kita support kayu. Bangladesh biru jadi kota boleh Cina. Sosman mana sulit amar jadi udah ke Bangladesh baik ke Bangladesh boleh amar sambudon korte palle pura. Kena amader ke tiprasa boleh sambudon korte parbe na. Kena amader ke ekor hati deben. Kena amader ke upor hati deben. Kena